Item. Hai note. Kari salah gear je. Hai. Alasan ini. Runikhata Nilu. borok sakasi. Pas kau. Ubay tang na gedeng. Abi, Ayong menau. ayun na. Lagi lihat ng jana. Ya. Nah, di jiju fetal. Yummy, yummy. Mana biko? Kir. Mazan na din nilo. Nilo. Kir. Betul. Ang ibatin niya ang lain-lain. Ang ibatin niya lain-lain. Bisa. Kita tunang jadi. Bisa. Ayun tunay. Ayong songden. Ayong mata tangse. Ayun mata tangse. Runikhata terus sampai di nama. Enggak sampai di lama ya. Lama ini apa masih? Pukri jadi pukri. Ansih sudah lagi. Ini garis semua, dah semua dah jadi. Naide dia. Ne utwana horde urkhlaine. Runikhata sampai beri lama lagi. Ayo tada. Lihat. Ini ayong menau lah sang ini dah. Ini ayun na. Alas sahinya kita. Tidak ada apa-apa. Muklam jeung ceuy nu mah. Kamu muklam teh. Sama wangi. Hai. Lama ya nih dan darse. Risik itu. Pas kau. Ubay tang na gedeng. Abi, Ayong menau. ayun na. Pilih menau. Salakati. Salakati. Bena gय बागानाव खालामजोबसिगोनलै दलहायाव गायबाय गायखानायसोलै फाननो नङा मानो फाननो थाखाय नङा आं खोन्थानो दै नङा नैबेनि थाखाय मिथियो नैबे कारेन्ट थार दं दा नैबे कारेन्ट थारनि सिदा गायाखै नै हालौनायाव मिथिबाय Bukan sinau dong iya. Karena lah ini lo. Yang mau nongkrong gitu, alasannya nak lebar dia pergi di mana lagi, langsung sih. Kan ini, mana jadi sih.
go. 아니 만약에 지지 풍미미로사 생해줬는데 Oh. Ompray ubahaymोनलाय आयंनि न'आ? 살라다치오 ओरैनो हरनासो बुंनांगौ ओरैजाय. 살라다치오 ए. सोर थांनो नागिरदों दा खोन्थालाय? सोर दं? 마미 나비전수 ओमफ्राय 바바 ओमफ्राय दिनैसो रेलगारि नुजेनदों बियो गोलावथारलै निलु जोबसिगोन गैला जाबाय नुबाय माबायदि गोमो ओरैजाय खोन्थाहरदो एबार मारै गोमो जिउ जुखोनो माबायदि गोलावथार नै थांबाय ओरैनिफ्राय गिदिर हनै मालाय थांजोब्बाय गेट खेवबाय 오비야 नैलाय गेट खेवबाय दहाय होथेनाया थांनो मोनसिगोन 우리 다투도문나 औ थाथ'दों 렐다리 다투문나 औ बे खारबाथाय थाथ'नांगौ दै 이라이 비도 비비 बयबो 다투 थाथ'बो थांनो मोना रेलगारि नैबे गेटखौ मारै खायो 오비야 बे गोजौआ 비비 बे गोजौ खुन्थियाया बेखौ मारै खायो रेलगारिनि 생가시 타이밍은 뭐야 औ बेखौ मारियो दा खेवबाय नालाय 난 주문이 너무 नैबे लामाया जाहैबाय बर' खुस्रा खाथियाव थांनाय जोङो आलासि जानो थांगासिनो दं फेमिलि अखा हानायखाय लामाया एसे गाज्रि जादों बियो थिंखिया लिक जानानै जों थांनो हायाखै बबेजों सिदा फाइभ जों नङा फाइभ बिदिनो लिक जानानै थिंखिया बानायगासिनो दंथ' बेखौ माबाथिं नुबाय सुंदारि खाथियाव अन्थाइ बियो नै निलु रेलगारि दालां सिंजों बरियानो जार जायगाया 렐다리 합랑자마비야 फैबायलै 렐다리 합랑자마 너희 지주 풋달 나 예. Anda bisa sudah save to dalam mobile automatic change save ini mau save dalam sini habis ini dulu deh iyo guna ngata habis angkra kasih 스콜라고 같이 가네 Belum ya. yang duduk silai 인자 누중 치마라 lama 인자 누중 하이치 인도다 나지 karen tara min lakan naon eh 나지 salah kat semua mesti 나지 합라야 힘들 누군지 아용이라면 안 돼. 인도라 우리 와서 타입라 Mana karen apa aja dia? 타연 탑을 kawar pengen jijir baik ke sana baik nih salah kat sini pamannya dia kamu dah 야, 진짜 오빠 내가 하야 많이 가요. बेसेराव कारेन्ट माबा रेलगारि साइडसिम 하야 많이 사이드라. 나 진짜 오늘 एसे अखा हादों नालाय खोथिया फुबाय. बिराद कारेन्टल' दंजोबबाय नै आस्ते जालाय नङादांलै बियो साइडजों मानसिफोरलै गब्रायनायसो दांलै र' नायलाय आलायलाबाय जायालै बखेसो आलायजा 뿅만 후반이라 너무 많아. 그러면 이제 하면은
लामाया नैबेहाय हाखर माबे थांजायो बारग'बायलै लामाया दा जों सफैबायानो नीलु मोननि आयंमोननाव सफैबायानो मिथाइ लाफाखादो सफैबायलै इखिया आलमाथा दंबावसो सफैबाय दसे बेरायहैसै ओंखाम मोनथ'वाखैनो आलासि जाफैनाया सोरनाव थांनो होनदोंमोनलाय आदै माइकी बाजाराव आदैनाव थांनो नागिरदों नै बिसिनाव फैदों ओमफ्राय बिसिनाव दसे बेरायहैनि माइकी बाजार ओमफ्राय मा बाव ओंख्रिया दाउ एवनाय अमा एवनाय दालि जुग होननाया बै माबायावसो मा होनो बासुगावआवसो दा दायो नायगोन थांबा नुलांगोन दायो थांनायाव नुलांगोन ट्रेन लोमदोंलै एसे दैया लोमदों जों खेनसे फैनाया बेजोंसो फैदोंमोनदां ना माबाजों साम्फाजों ओंखारबोदों जों खेनसे ओमफ्राय एबार फैबा माबाजों एबारहाय सालाकाटिजों फैयाखिसै साम्फाजों फैयाखिसै माबाजों फैदों आरो बासुगावजों मा दै लोमबाय दे गोसोखांदो निलु मा होनोमोन बावबाय आच्छा मादै खयलामोननिया नैबेजों हाबनांगौनो नै दा जोङो दावखोबाय नैबे दालांखौसो गोसोआव दं माखौथ' फैयाखै होनना नोंलाय दहायलाय बैयावसो फैयाखै रा बाहाय फैदों बैजों गिदिंग्रा दंलायो दा सिङाव हाबहैलायनाया जों नैबेनोमोन लाजोबखोमा दासो आन्दाज मोनबाय आङो अबे दाख्लैनि माबानिया नैबेनो ना मामोनलाय इउपिपिएलनि बिजाथि लाजु कुमार रदा खेबदो खाथिनि फैजायालै फैजायाथ' आरो अनेक दङ नैबे ना बैसो गारि थानायासो नैबे दाख्लैनि केन्डिडेट गसंनाय लाजु कुमार मोनफैबाय
नैबे ना item